आच्छा रायजोफोर गासैखौबो गोसो गोरबोजों बयखौबो दिनै खेबसे स्राय बरायहरबावबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय रायजोफोर दिनै नोंथांमोनलागै मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौहाय उदै उथिखौ फुल नायबानो जाबाय आरो चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेनिफ्राय दिनैनि लकेसना एसे आलादा दे रायजोफोर मिथिबायना आङो आर्लि इन दा मर्निं 6टा बाजियावनो बाइक सलायनानै 2 घन्टा बाइक सलायनानै आङो नैबे मोनसे लकेसनाव मोनफैदों रायजोफोरनि नायनाला ओरैबायदि समायना ना जायगाया रायजोफोर मिथिबायना बिराद समायना नोंथांमोना कमेन्ट खालामलाय मा जायगा जानो हाथावगौ बियो आं जोबनायावसो बुंगोन दे रायजोफोर बियो बबे जायगायाव बबे मायाव खिन्थु आंनि लकेलनि मानसिफोराबा बेखौ मिथिजोबखायो दे रायजोफोर बबे जायगायाव बियो एसे देखायनोसै रायजोफोरनो जायगाखौ ओरैबायदि मोजां रायजोफोर मिथिबायना मेन कन्टेन्टआव थाङिनि सिगां नोंथांमोननि एसे देखायग्रोनि रायजोफोर मिथिबाय मेन सावरायनो गोनां आयदायाथ' बे नङा दिन एसे ब्लग टाइपनि लाबोदो आरोना रायजोफोर भिडिअखौहाय मिथिबायना सरि आंहा बाइक साबिया थाबदों नै बिथिं नायनाला हाजो बिथिं ट्रेन साइटेन ट्रेन लामा बेनिफ्राय स्टेसना बैथिं थाबाय बिथिंहाय स्टेसन फिसा स्टेसन दा दसेनि उनाव ट्रेन आइसिगोन बेवहाय 12:30 बा 1टा सफैगोन ट्रेना हारसिं गोदाव सोराव ओरैबायदि गोदाव सोराव नांनो रायजोफोर मिथिबायना दिनै हारसिङै माने कारन दङ गोदाव सोराव नङा ओरैनो बेकाराव फैयाखै आंबो बेयाव बेनिफ्राय भिडिअ खालामनो होनाबो फैयाखै दे रायजोफोर मिथिबायना बुंलांगासिनो दं आङो कारनखौहाय लास्टआवहाय बेनो जोबथा स्टेसन बेनिफ्राय बिथिं गैला फुरा हाजोसिम हाजो नांलानाय मोजां नुदों नुवाखै कमेन्ट खालाम रायजोफोर सिनारिफोरखौ भिउआ माबायदि बेनिफ्राय उइदाउट स्कुपल नायलांबानो जाबाय नै बुंगासिनो दं आं मेन कन्टेन्टआव थांगासिनो दं रायजोफोर मिथिबायना कन्टेन्टआ बे नङा खिन्थु नोंथांमोननो जायगाखौ एसे एक्सप्लर खालामना देखायदो बिराद मोजां समायना मिथिबाय बेनिफ्राय मा जायगा नैबेखौ देखायबाय आं नै साइनबर्डखौ नायनानै लादो रायजोफोरा सिनायदोंना सिनायाखै दे सान्दुं मोदाननायजों सिनायबायना रायजोफोर मोजां फरायना ला नै फालुपंनि ट्रेन स्टेसनाव दंफायो आङो दायो आच्छा रायजोफोर प्रमद बर' सारनि भिडिअ होबोला मानो इसेबां गाज्रि कमेन्ट फैयो आं बुंनो रोंला खिन्थु जायफोरा बिदि गाज्रि कमेन्ट होयो बियो बिथांमोननि धर्मसै मिथिबायना रायजो राजाफोर नै आं स्क्रिनाव होना होदों मोनसे कमेन्ट प्रमद बर' सारा मासे अमाजों रुजुदों मा बुंबावगोन रायजोफोर आंथ' बुंनो रोंला आं सिगांनिफ्राय बुंबोबाय थाखादों आं BPFनिबो नङा आं UPPLनिबो नङा आं रावनोबो सापर्ट नङा दे रायजोफोर एसेबां गोथौ एसेबां दिपलि गोथौ मोनजासे मा मिस्टेक खालामखो प्रमद सार कमेन्टखौ नाय मा होननानै लिरदों प्रमद बर'आ मासे अमा बिथिंखौ आं फरायला आंथ' गेदेमा मानसिफोरखौ आं बिदि बुंनो हाया खिन्थु लिरदों कमेन्टआव बेनिफ्राय आरो लिरबावदों दि जाया बेखौ सनमान होनानै बाथ्रा बुंगोन बेहा साहसो नांगोन नों थैबाय दानायबा रायजोफोर इसेबां गोथौ दुखु मोननानै दङ प्रमद सारखौ होमबा मा बुंबावगोन रायजोफोर नोंथांमोनासो मिथिसिगौ नङा होमबा जायनि गोसोआव जायनि दिखाराव जायनि गोसोआव जि दिखार नांनानै दोङो बिथांमोनासो मिथिगौ नङा होमबा रायजोफोर जायहा खुसियाथ' खुसिखा जायहा गोजोनखौ मोनबाय बिथांमोनाथ' गोजोनखा नङा होमबा जायहा गोजोनखौ मोनाखै बिथांमोना अरायसम दुखु दिखार जायनि जाउनाव सासे गेदेमाखौ बेबायदि बुंनो हानाय बिथांमोना बोलो मोन्दों गोसोआव नङा होमबा रायजोफोर सासे इउटुबारा एक साइड जानानै बाथ्रा बुंबाय थानाया बियो मोजां नङा आं बेखौ मिथिगौ आरो एक साइड जानानैबो आं बाथ्राखौ बुङाखै मिथिबायना रायजोफोर एज ए गेजेरनि जानानै आं बाथ्राखौ बुंबाय थादों दा दिनैनि कन्टेन्टआ जाहैबाय दिनैनि टपिकआ जाबाय प्रमद बर' सारा देरहागोनबा माबोरैहाय देरहागोन आरो जेनगोनबा माबोरैहाय जेनगोन बेयो आंनि साननायसो दे रायजोफोर मिथिबायना रायजो राजाफोरनिफ्राय गोबां एभिडेन्सफोरखौ लाबोगासिनो दङ दि UPPL सरकारा खामानि मावनो हादों हायाखै बर' रायजो राजाफोरखौ माबायदि लामायाव लांगासिनो दं बिनि गोबां एभिडेन्सफोर लाबोगासिनो दङ जोंहा UPPLनि अपोजिसन पार्टिनि मानसिफोराबो गोबां माबाखौ लाबोगासिनो दङ गोबां एभिडेन्सफोरखौहाय लाबोगासिनो दङ खायसे एभिडेन्सफोरा गासैखौबो लाजाजोबा खिन्थु खायसे एभिडेन्सफोराथ' नंगौआनो रायजो राजाफोरा गासिबो मिथिखागौ नङा होमबा रायजोफोर जिहेतु एकर्ड खालामबाय UPPL सरकार बा आबसुआनो UPPLआनो आबसु नङा होमबा रायजोफोर UPPLआथ' आबसुजों दाजानाय नालाय बेनिखायनो दिनै UPPL आरो आबसु बिथांमोना लोगोसेयैनो सरकार सलायगासिनो दङ जेरावहाय प्रमद बर' सार आरो दिपेन बर' सार बिथांमोनखौ जों लोगोसेनो खामानि मावनायखौ जों नुबोबाय थादों नङा होमबा रायजोफोर बेनिफ्राय जोंहा एक्स-इन-डिप बेफोरनि समस्याफोरखौ समाधान खालामनो हायिखौनो गोबां रायजो राजाफ्रा दिनै गोबां गोथौ दुखु मोननानै दोङो जायनि जाउनाव दिनै एक्स-इन-डिपफोरा दिनैसिम जेल जानानै दोङो जोंहा रन्जन दैमारि सारनिफ्राय लानानै गोबां
केडार्सफोराबो दिनै जेलाव दोङो बिथांमोननि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायैखाय गोबां रायजो राजाफोरा दिनै गोथौ दुखु मोननाय दोङो जायनि जाहोनाव दिनै प्रमद बर' सारखौ गोबां गाज्रि मोननानै दं रायजो राजाफोरा बेयो मोनसे एभिडेन्स बियो सैथो खोथा जों रायजो राजाफोरा बयबो मिथिगौ बेखौ सोरबा सासे अपोजिशननि पार्टिनि मानसिफोरा बुंनाय बाथ्रा नङा बियो रायजो राजाफोरा गासैबो मिथिगौ जे मानि थाखाय प्रमद बर' सारखौ गाज्रि मोननानै दङ नङा होमबा रायजोफोर सान्ति सुक्तिनि उनावबोदि सासे सागानगिरिया जेलाव थाबाय थानांगोन बेथ' सैज्य खालामनो हायि मोनसे बाथ्रा बियो नङा होमबा रायजोफोर बिथांमोनहा बुंबाय थायो गोबां खामानिफोरखौ प्रमद बर' सारा दिनै मावबाय इउ पि एल सरकारा मावबाय माबा 50 मा होनना बुङोमोनलाय मिशन 50 बिनि बाथ्रा सुपार मिशन 50 बिनि खामानि गोबां मावदों गोबां बिदिनो गुबुन गुबुन स्किमखौ लानानै खामानि मावदों होननानै बिथांमोनहा बुंबाय थायो बेफोर खामानिफोराथ' नर्मेल बाथ्रा खिन्थु दिनै बर' रायजो राजाफोरा माखौ लुबैदों नङा होमबा रायजोफोर बर' रायजो राजाफोरा दिनै बबे खामानिखौ लुबैदों बबेयाव गोजोननाय दङ बबे खामानियावहाय बर' रायजो राजाफोरा गोजोननाय दङ बेफोरबायदि खामानिखौ हयथ' बिथांमोननि सरकारा मावनो हायाखै होननानै आं सानो जाउनाव दिनै रायजो राजाफोरा गोबांहाय दुखु मोननाय फोरमायो नङा होमबा रायजोफोर दा प्रमद बर' सारखौ दुखु मोननाय बाथ्राया बेफोरनो जुदि जेनगोनबा बेफोरावनो रायजो राजाफोरा जुदि गोथौहै दिपलि माने दुखु मोननायावनो जुदि थाबाय थायोब्लाथ' साभाबिक जेननायनि लामायावनो थांगासिनो दङ खिन्थु आं पुरा 100% जेनबाय होननानै बुङाखै दे रायजोफोर बिनिफ्राय जुदि देरहागोनबा ओरैबो जानो हागौ जेनेबा जिहेतु BPF सरकाराथ' 17 बोसोर सरकार दाबाय बेनिफ्राय UPPLआथ' दासो 3 बोसोर थांदों नालाय हयथ' रायजो राजाफोरा अनखांनायजों जेब्ला इलेक्सना फैगोन गोसोआव मोनसे सेन्स जानानै दे बिसोरथ' 5 बोसोरल'सो जादों आरो खाबु होबावनि चान्स होबावनि बिदिबो जानो हागौ रायजो राजाफोरनि गोसोनि साननायावसो दङ बेफोर नङा होमबा रायजोफोर सम आरो बोथोरा जेब्ला फैगोन अब्लासो मिथिसिगोन दि सोरनो भट होगोन रायजो राजाफोरा दा इलेक्सन समाव जों रावखौबो राव पात्ता मोना हाया मिथिबाय सोरबा BPF आव थाबायनायाबो UPPLनो भट होनो हागौ सोरबा UPPL आव थाबायनायाबो BPFनो भट होनो हागौ कुनु जोङो फोथायनो हाया आरोखि नङा होमबा रायजोफोर कुनु गेरान्टि गैया बेनिखायनो जेब्ला भट होगोन जेब्ला आसिजों भट होगोन अब्लासो जोङो मिथिगोन जायनि गोसोआ जेराव थिनदों बेयावसो भट होगोन आंनि नोजोरावबा आंनि हिसाबावबा जाय पलिटिकेल पार्टियाहाय दिनै हारसिंनो गाव हारसिंनो गुबुनजों एलायन्स जायालासिनो जुदि गसङोबा इलेक्सन गेलेयोबा रायजो राजाफोरा बिथांमोनखौ सापर्ट खालामगोन मिथिबायना रायजोफोर मानो होनबा दिनै जोंहा UPPL सरकाराहाय BJP सरकारजों एलायन्स जानानै सरकार दादों दिनै BJP सरकारा बिटिआरआव जायगा लानाय लोगो लोगोनो जेसेबां खामानि जानांगौ बेसेबां जायाखै माबायदि बुख्ल'नानै जागासिनो दङ BJP सरकारा नङा होमबा रायजोफोर बेनिखायनो दिनै BJP सरकारजों जाया एलायन्स जानानै सरकार दानि इलेक्सन गेलेगोन बिथांमोनखौ प्राय बारा सापर्ट खालामनाय नङा बायदिखौ नुहुरो आरोना सापर्ट खालामनाय नङा बेखौ नुहुरो जोङो खिन्थु जायफोरा हारसिंनो गाव हारसिंनो गसंनानै रावजोंबो जुदि एलायन्स जायालासिनो सरकार दायोबा बिथांमोनखौ सापर्ट खालामनायनि गोबां आसा दं BJP सरकारखौ गोबां गाज्रि मोनबायथ' बर' रायजो राजाफोरा मानो होनना बुङोबा दिनै बिटिआरखौ आवग्रिनानै गुदि बिटिआरखौहाय बिसोरनो आन्था BJP आन्था सलायनायनि प्लानिंआव बिथांमोना दिनै गोबां राहाफोरखौ लागासिनो दं बेनिखायनो रायजो राजाफोरा दिनै बुजियै गैला बुजिबाय हमदां मोनबाय बेनिखायनो जाया माने रावजोंबो एलायन्स जायालासिनो सरकार दानो इलेक्सन गेलेगोन बिथांमोनखौ सापर्ट खालामनायनि बहुत आसा दं आरो नङा होमबा रायजोफोर सम आरो बोथोरा जेब्ला फैगोन अब्लासो मिथिसिगोन सोरनो भट होयो सोरनि गोसोआ सोरखौ सापर्ट खालामना दोङो नङा होमबा आंनि बायदिबाथ' रायजोफोर जाय सरकारा जाय पार्टियाहाय बिटिआरखौ धंस खालामनायनि लामायाव थांगासिनो दङ जाय पार्टियाहाय बिटिआरखौ सेख'नानै बिनि गासैबो सम्पतिफोरखौ जाख्ल'नो नागिरगासिनो दङ बिसोरखौ सापर्ट खालामनोसै खाबायानो साबसिन नङा होमबा रायजोफोर एबार गासैयावबा आंनि साननायावबा BJPनो गोबां बर' रायजो राजाफोरा भट होनाय नङा आं बेखौ सिन्था खालामदों आरो जों बयबो सिन्था खालामबानो मोनहायो नङा होमबा रायजोफोर बेनिखायनो आंनि हिसाबावबा दिनैनि दिनाव BJPनो भट होगोना खोब खम नाथाय होगोनबा बे मोननैनि गेजेरावनो मोनसे होगोन हय BPF हय UPPL खारन जोंनि बर' हारिनि जि पलिटिकेल पार्टि बिसोर मोननैनि गेजेरावनो मोनसे होगोन बे BJPनो खिन्थु खोब खम आं बेखौनो बुंनो नागिरो हागौमानि मोननैनि गेजेराव मोनसे हो नांगौबा बै मोनसेनो जायखौ आं बुंबाय थादों बिनो दाहो BPFनो हो नङाबा UPPLनो हो नांगौबा बैनो दाहो आंथ' बेखौसो बुङो जोबनायाव रायजोफोर भिडिअआव माबाफोर गोरोन्थिफोर जालांबायबा क्षमा खालामदो रायजोफोर आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव अके रायजोफोर बिब्दिब्ला आं फालोफुङाव मानो फैनायमोन बेखौ नोंथांमोननो ससे खोन्थालांसै आं थारमाने रायजोफोर आंनि फालोफुङाव
नैबे जायगायाव फैनायनि मेन कारनखौ आं बुंनोसै नोंथांमोननो। नैबे ट्रेन साइडनि ओरै एसे सानजाहाय मोनसे स्कुल दङ, फेट एकाडेमि होननाय, बेयाव आंनि फिसालाया फरायो। बेनिफ्राय हस्टेलाव थायोमोन, बेनिफ्राय हस्टेलाव थायोबा दा मा जायो स्किननि एसे प्रब्लेम जानायखाय प्राय मास मोनसेसो जाबाय आं न'आव लांनानै दिनैदों आरोना। बिदिनो हप्तासेयाव माजे हमाय साननै सानथाम लांलाय लाबोलाय खालामगासिनो दं आङो। फिसालाखौहाय माने हस्टेलाव थानो हायाखै, जोबोर गोजान 50 किल'मिटार जायो आंनि न'निफ्राय। बेनिफ्राय दिनै लाबबाय, समबार नालाय दिनै खनसे लाबबाय, बेनिफ्राय गाबोन सानसे थानानै सबनिया लाबबावसिगोन। स्किन एसे प्रब्लेम जाबाय दा, हामसिगोन स्किनाथ' हामनायाथ', आरो स्किन प्रब्लेमा जेब्ला जोबगोन हामबा हस्टेलाव दिनफैफिनसिगोन आरोना। बेनिखायनो दा नै इयाव सफैबाय आङो 9टा बाजियाव, 9टा बाजियाव सफैबाय, दा स्कुला 1:30 बाजियाव गगोन। होमबा 50 किल'मिटार आरो आं न'आव थांबावबाथाय, न'आव थांनाय लोगो लोगोनो आरो हायफिननोसो गोनां जागोन। थांलाय फैलाय माने उपाय गैया, मा खालामगोन मा थागोन। दा बेयावनो टाइम पास एसे भिडिअबो जागोन, कन्टेन्टखौ भिडिअ खालामनो गोनांखौ बेयावनो खालामनोसै, रायजो राजाफोराबो एसे भिउखौ नायथोंसै होननानै खालामबाय आरोखि, रायजोफोर मिथिबाय।